एक्जेक्टलि रलखौथ' आं दायो आं सानो खिन्थाजोबनाया थिग नङा, खिन्थु लाइट केमेरा एक्सन, बे फिल्मा एसे इउनिक फिल्म जागोन, जेखौ जोङो नुगासिनो थायो सरासनस्रा, बेबायदि नङा, एसे आलादा गुबुन मोनसे ट्रेन्डआव बानायनाय जादों। एन्ड आं सानो रायजोफ्रा बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन। आरो आंनि रलाबो आं मोजां मोनदों आंनि रलखौहाय। बेयावहाय एसे हल फिल्माव इम'सनजों लोगोसे एसे कमेडिबो दोङो, एक्सनथ' दंखायो। स' फिल्म मेकारफोरनि सायाव बानायनाय जादों, माने जायफ्रा फिल्म बानायो बिसोरनि सायाव बे फिल्मखौ बानायनाय जादों। आरो मोनसे गिदिर खोथाया जाबाय बेवहाय बिनि प्रडिउसारा झारखान्डनि, बेवहाय मोनसे मोजां मेसेज होनाय बादि जादों जे कमिउनिटि, मोननै कमिउनिटिनि गेजेराव मोनसे इउनिटि लानानै बे खामानिखौ मावनाय जादों। बेवहाय मोजां मोनदों मावनानैहाय। जों बे एरिया जि नागापुर बुङो, बगाजुलि एरिया नामा, भुटान खाथियाव जोङो शुट खालामगासिनो। आरो बे लाइट केमेरा एक्सना एक्चुवेलि टटेलि एबाउट इमसनेल कमेडि एक्सन भरपुर गासैबो फ्लेभार, बेयाव आलादा फ्लेभार मोनगोन। एन्ड then बे फिल्मा जाबाय सब बिहाइन्ड the cameras, माने फिल्म शुट जाबाथाय शुटनि उनथिं जायो जिखिनि लाइटमेन दोङो बा केमेरा पार्सन दोङो बा डिरेक्टर दोङो, बिसोरनि स्ट'रियावनो जोङो स्ट'रि बनायदों, बिसोरनि सायावनो जों स्ट'रि बनायदों। माबायदि खस्थ' जायो बेखौ फोरमायनो लादों नामा? औ, माने बेयाव एक्चुवेलि जोंथ' आर्टिस्टफोरखौथ' सब स्क्रिनाव नुजोबो, बाट स्क्रिननि उनाव जेसेबां नोङो बिसोरनि खस्थ'फोरखौ बेयाव फोरमायनो नाजादो। आरो बबे प्रडाक्सननि बेनाराव? बे प्रडाक्सननि नामा जाबाय जायजुग प्रडाक्सन, जायजुग सिनेभार्स प्राइभेट लिमिटेड। प्रडिउसारा जाबाय गुलिरेश मुर्मु, बिथाङा झारखन्डनि। डाइरेक्टर जाबाय आं सानसोरां खाख्लारि। आरो बेयाव जिथु डिअपि, जिथु डिरेक्टर अफ फट'ग्राफि सानै दोङो जोंहा, सोरां बसुमतारी आरो मनधन बर'। मेन रलाव थागोन जोंहा गुलिरेश मुर्मु हिमसेल्फ, जिथु प्रडिउसार दोङो जयन्त नार्जारि, एन्ड then Rupsing Mushahary, आरो जोंहानि मेडाम अन्जलि दैमारि आरो संगिना ब्रह्म। बिथांमोनखौ लानानै मोनसे सावथुन सावथुन जों बानायनो नाजादों। बे बिफर दुर्गा फुजा, जों डेटखौथ' दा लायाखै, बाट आगस्ट या सेप्तेम्बराव जों रिलिज खालामनो होनना सानदों। शुटखौ बेयावनो जे बे तामुलपुर एरियायावनो आरो गुवाहाटी। जे सावथुननि शुटिं सोलिगासिनो, नोंथाङा बेवहाय बाहागो लानानै माबायदि मोनदों आरो बे फिल्मखौ माबायदि जागोन आसा फारिदों? फिल्माथ' जोबोद मोजां जागोन। बेनिफ्राय आं बेयाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला सानसोरां खाख्लारिनि फिल्माव आगोलावबो आं दंमोन, खांख्राइ होननाय, जाय मुभिया जाय नायदों बिथांमोना मोनथिगोन आरो बहुदआनो गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि बिसानि जिथुनाखि एवार्ड फांसन जालांबाय, बेयावहाय बेस्ट जुरि एवार्ड बिथाङा सानसोरां खाख्लारिया माने आजावनो हादों, जोबोद मोजां। माने गथ'आ उन्दै जानो हागौ, बारा माने बैसोआ आंनि एसे उन्दै, अब्लाबो बिथांनि मावनाय दांनाय, बिथांनि टेकनिक जोबोद मोजां। जाय बिथांमोना माने बे फिल्मखौ नायगोन जोबोद गोजोननाय मोनगोन। बा बर' फिल्माबो बेसिम सहैबाय नामा। खांख्राइखौ जे खालि रिलिज होदोंमोन, दा गोबां माने बर'फोरजों लोगोसे केनि बसुमतारी, पंकज लाहारि बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन। थिग देग्लायबो थांनाय बोसोरनि आगोलाव जाला नुलांबाय, देग्लायबो आरो बेनिसाय साबसिन हामसिन नोंथांमोना नुनो मोनगोन। रायजोफोरनि गेजेराव जों मोजां मोनसे मेसेज बे फिल्मनि गेजेरजों होनो नाजागासिनो दङ बिथाङा। लोगोसे आं बेयाव बाहागो लानो मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय नोंथांनि रला माबायदि? रलाथ' जोबोद मोजाङानो, गोग्गोम, माने बुंनो थाङोब्ला नायबा मोनथिसिगोन। फैबाय थानाय बिटिसि इलेकसनाव 2025आव जागोन ना, हयथ' बे फिल्मखौ मानसिफ्रा नायखांनाय उनाव आंबो खनसे ट्राइ नायहैगोन नामा, मिनिनो हादों आरो बेखौ लाबाय थाथ'। प्रडाक्सन दा एक्चुवेलि जोंनि बे प्रडाक्सना दा बे जाय जोंनि लाइट केमेरा एक्सन बेयो रिलिज जानो थांदो जायजुग सिनेभार्स प्राइभेट लिमिटेड होननाय प्रडाक्सननि आन्दाराव। बे प्रडाक्सना दा थारैनो बियो दा 2025नि जोंनि जे सिनेमा टाइम जायखौ जों बुङो, बिदि मथा मथि आगस्ट सेप्तेम्बर बिदि महरै रिलिज जागोन। जों दा प्रडाक्सननि हिसाबै बुंनो थाङोबा जोंहा प्रडाक्सना दा थिगैनो दोङो। प्रडाक्सननिफ्राय जों एज ए प्रडाक्सन मेनेजार आं जों प्रडिउसनिफ्राय मोननो गोनां जिबायदि सुबिदा बेखौ जों मोनदों, जायनि थाखाय आं दा टिमखौ मोजाङैनो सामलायलांगासिनो दं। प्रडाक्सननिफ्राय दा बेबायदि जेबो बेबायदि उसुबिदा जायाखै, आंहा फुल टिम दं, गावबा गाव केटेगरि दंजोबो टिमनि। बेयाव बिदि उसुबिदा जाथ'वाखै, दा मोजाङैनो थांगासिनो। जोंहा दिनै Day 11 जागासिनो दङ शुटिंआ। आरो जोंहा Day 11 19th day आरो 19th डेआव जोंहा 30 डेसनि शेडिउलमोन जोंहा। बे फिल्मा माबायदि जागोन नोंथाङा आसा फारियो? फिल्मा दा जोंनि हिसाबै, आं स्क्रिप्ट हिसाबै नायनो थाङोबा फिल्माव दङ जोंहा इम'सन, ड्रामा, एक्सन, जों गासैखौबो मोनजोबगोन बे फिल्माव। आरो थारैनो आं सानो जोंनि अडियेन्सनि गोसोआव बे फिल्मा जायगा लानो हागोन। Thank you.